दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गोजोरथायारि सोलायनाय बिबुं लानानै बिथांमोना गुदियाव दखरा आफादफोरनि गेजेराव जिखिनि बादायलायनाय फुटबल होनाय जादोंमोन बेयो फैयै फैयै दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सालबारि साब डिभिजननि मेन गेलेगिरि हिसाबै गेलेनाय जायगा हिसाबै नैबे आंनि बियाबनि सिङाव थानाय सिलबारि दखरा बेन्दोंनि सिङाव लानाय जादों। बेवहाय गासै मोनजिनै टीमा बाहागो लादों आरो मुसलपुर साब डिभिजनाव मोनजिनै टीमा बाहागो लादों बा दखराफ्रा बाहागो लादों होननानै आं मिथिगौ। थारैनो बियो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फैयै फैयै बोसोर मोनबा बिथांमोना होबाय आरो दिनैनि समाव बिथांमोना बड'फा एफसि मुङैबो आसाम सोरखारनि गेजेराव मोनसे एफिलिएटेड क्लाब जाबाय। दा बियो थारैनो जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो फैबाय थानाय समखौ नोजोर बोनानै जोंनि इयुन जोलैफोरखौ गुबुन गुबुन बिथिंनि एजेन्डासफोर लानानै बिथांमोना बड'फा गोजोरथायारि सोलायनाय बिबुं लानानै गुबुन गुबुन बिथिंनि सायाव खामानि मावनाया थारैनो जोबोद बाख्नायथाव होननानै बुंनांगोन आरो बेखौबो बुंखानांगोन जे बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसेल' आफाद जाय आफादा हारिखौ गेरेमसा खालामनायनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव अरायसमबो जोनोम जानायनिफ्रायनो खामानि मावदों आरो बिथांमोना दिनैसिमबो मावबाय दं। आसा खालामो बिथांमोननि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव जिउ जानानै जोंनि हारिखौ गोजौआव फोजाखांनो थाखाय बिथांमोना जिखिनि नाजानाय बेयो मोनसेनि उनाव मोनसे समनि गेजेरजों जाफुंगोन होननानै थारैनो जोङो जोंनि ओनसोलखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय बा गेरेमसा ओनसोल दानो थाखाय बड'लेण्डआव गुबुन गुबुन बिथिंफोरजों लोगोसे गेलेनायखौबो जों जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोरनि सिंनि गेलेगिरिफोरखौ लानानै आथिखालाव फुटबल बादायलायनाय होबाय दं। जोंनि सरकारनिफ्राय दाखालि बावै मोनफ्रोमबो पिसिडिसि लेभेल जिल्ला लेभेल आरो काउन्सिल लेभेलनिफ्राय लानानै दाखालि बावै जों गेलेनायखौ आबुं खालामबाय। बे जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोरनि सिंनिखौ लादों जों 13 बोसोरनि सानि मोनसे जेनेरेल गेलेनाय जाय फुटबल गेलेनाय जायो बिदि हिसाबै जोंनि सरकारनिफ्राय बेखौ लानाय जादों। दाखालि बावै मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैनानै जोंनि फाइनाल गेलेनायाव बाहागो लानानै थांबाय। बिनिफ्राय जों नुनो मोनो जे सिगांनि समाव जोंनि गेलेनायखौ जोंनि ओनसोलाव गोबां गेलेगिरिफ्रा दंखायोमोन नाथाय बेखौ सरकारि भाबै बै समनि सरकारफोरा गोजौ बिथिं फारसे जौगालांनायनि थाखाय बिथांमोना जेबो इनिसियेटिभ लायाखैमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे जोंनि सरकारा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारनि नाजाथाबनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा आलादाहै आरो जों सरकारनिफ्राय आलादाहै गेलेनाय बिथिंखौ जोंनि ओनसोलाव जाहाथे जौगाहोनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों गुबुन गुबुन स्किमनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिखौ थुलुंगा होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आं आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि सरकारनिफ्रायबो गुबुन गुबुन बिथिङाव जिहेतु खामानि मावनाय जादों सम लानानै बेफोरनि जिखिनि फिथाइ बे फिथाइया सानसे नङा सानसे थायगोन होननानै जों सानना लानो हायो आरो दिनै नैबे सिलबारि गेलेग्रा जेनोखि फोथार बेवहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सालबारि महकुमानि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जों दिनै बेहाय बेखेवनाय जादों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोननै महकुमा फारियै मुसलपुर महकुमानिखौ बरबरि नेहरू जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आरो सालबारि महकुमानिखौ नैबे सिलबारि गेलेग्रा जेनोखि फोथार बेहाय सालबारि महकुमायाव थानाय गासै मोनजिनै दखरा आफादफोरनिफ्राय मोनजिनै गेलेगिरि टीम बिथांमोना गेलेफैगोन आरो बेहाय दिनै जे हाबाफारिखौ लादों बे हाबाफारिखौ लानायनि जोंनि गोदोरथार थांखि दं। बे जाबाय मिरु एबसुआ फोसावनाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्स माने बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि मुङै मिशन फोसावनानै बड'फानि जेनोखि मुं बेखौ सारा पृथिबिनि मानसिफोरनो मिथिसार होनायनि जों जे थांखि बेजों लोगोसे बड'फानि जे सानथौ सानस्रि बेजों बर'खौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि मोनसे जे थांखि बे थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद जों बाक्सा जिल्ला कमिटियाबो हाबा मावगासिनो आरो बे बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्सनिनो जेनोखि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर जोनाय बादायलायनाय बेखौ जोङो 2021निफ्राय जागायनानै दिनै 5थि खेबनि थाखाय बेखौ जोङो खुंफुंनाय जादों आरो बे खुंफुंनायनि जोहै जोङो बेखौनो खावलायो जेन जोंनि जे उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोन जायनोखि प्रतिभाबान बा टेलेन्टेड जेन बिथांमोनाथ' गेलेखाबायानो लोगोसे जे फुटबल गेलेनाय एबा जोलुर गेलेनाय बियो जोंनि समाजाव जोंनि गेजेराव जेन मोनसे जावरिखांनाय फैयो
दा बे थांखिजों दिनैनि जे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ नैबे बाक्सा जिल्लानि बेन्दोंनिनो मोनसे दख'रा सिलबारि दख'रा एबसुनि हेफाजाबजों जोङो मददजों नैबे सिलबारि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादों। गासै मोनबेसे दं? नैबे सिलबारि गेलेग्रा फोथाराव गासै सालबारि महकुमानि मोनजिनै दख'रा आफादनि मोनजिनै टीम बेहाय गेलेनाय जागोन आरो मुसलपुर महकुमानिआ गासै बरबरि नेहरू जौसिन फरायसालिनि जे गेलेग्रा फोथार बेहायबो मोनजिनै दख'रानि मोनजिनै टीमा गेलेनाय जागोन। माबायदि थुलुंगा जों बेखौनो मोन्दांथिदों गिबि जेब्ला 2021आव जागायदोंमोन जागायनानै फैयै फैयै देग्लाय 5थि खेब बा खनबा होनाय जाबाय। दा बेवहाय जोङो मोनथिनानै मोन्दों जि गेलेनायनि मोनसे बे थासारिया सिगांनिख्रुइ एसे जावरिखांनाय फैयाखै नङा बेखौ जों फैनायखौ प्रेक्टिकेलि मोनबाय आरो बेनिफ्राय जोङो मोनसे मोजांथार खौराङा जाबाय जे आन्डार 13 फुटबलखौ जोङो गामि लेभेलाव इन्टार भिलेजाव दख'राफोरा गेलेहोदों बेनि उनाव फिन जोङो महकुमा लेभेलाव लाबोदों महकुमानि उनाव जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलाव लांदों देग्लायबो महकुमानिया दिनैजों गाबोनजों जानानै सालबारि महकुमानि देरहागिरि आरो मुसलपुर महकुमानि देरहागिरि बेखौ जोङो फाइनालखौ 26 जुलाइआव जोङो मुसलपुर महकुमानि जेनोखि खुंनाय जायगा बरबरि नेहरू जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथार बेहाय जोङो खुंनाय जागोन। दा खोथाया जाबाय गेलेहोनायनि बा गेलेनायखौ बानजायनायनि जोहै जोङो ओरैबायदि मोनसे जावरिखांनाय फैनायखौ नुनो मोन्दों आरो फिथाइ थायनायखौ नुनो मोन्दों। फिथाइ हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जे आन्डार 13 फुटबल गेलेहोनाय बेनि जोहैनो थांनाय 2024आव बड'फा एफसि मुङै क्लाब रेजिस्ट्रेसन खालामबाय आरो बे क्लाबा जे 2024आव रेजिस्टार खालामनायनि उनावनो नै 2025आव जे आसामनि जे इउथ लिग जे बेयो जुननिफ्राय जुलाइनि 2 तारिखसिम जादोंमोन गुवाहाटियाव बेहाय गेलेनानै जोङो बड'फा एफसिया गिबि खेबावनो नैथि पजिसनखौ मोननो हादों आरो बेनि उनाव नै थांगासिनो दङ नै आन्डार 13 जोंनि जेनोखि बड'फा एफसि बियो आइ लिग गेलेनो थांगासिनो दं। दा बेखौ नायोब्ला जोङो जोबोद मोजां मोनसे फिथाइ मोननाय बेखौ जोङो गोग्गानानै बुंनो हायो। लोगोसे बै आसाम इउथ लिग गेलेनाय बा आइ लिग गेलेनाय बे पर्जासिम सहैनो हानायनि थाखाय जोंनि गेलेगिरिफोरनि गेजेराव मोनसे दोहौ फैनायखौ जोङो रोखायै नुनो मोन्दों। दिनैनि नैबे आन्डार 13 फुटबल बा जोलुर बादायलायनाय जेनोखि सालबारि महकुमानि बेन्दोंनि नैबे सिलबारि गेलेग्रा फोथारावहाय बेहाय जोङो आलासि महरै हांख्रायनाय जादोंमोन बेखेवनो थाखाय सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि मानव गेदेर कान्थेसर बसुमतारी सार बिथांखौ आरो बिथाङा बावैसो फैनानै दिनैनि